हेल' लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ इउनिक आइडि आपडेट खालामना लानो होदों कम्पालसरि नोंथांमोना खालामना लाथारनांगोन नङाब्ला नोंथांमोना एडमिशन लानो हानाय नङा दा जेरै HSLC HS UG PGआव जाय नोंथांमोना एडमिशन लानो सानदों आरो लोगोसे इउनिक आइडि नोंथांमोना खालामाखैबा दाबोनो खालामना लादो दा बिनि बागै माबोरै इउनिक आइडि जेनेरेट खालामनांगौ बिनि भिडिअखौ नायनोब्ला डिसक्रिपसनाव लिंक दङ नोंथांमोना चेक खालामनानै सोलोंनानै इउनिक आइडिखौ खालामना लाबानो जाबाय आरो नैबे जाबाय जाय नोंथांमोना सिगाङाव इउनिक आइडि दंखायो बेखौ आपडेट खालामना लानो होदों बेखायनो नोंथांमोना खालामनांगोन मानोना दायो हमना ला HS पास जाबाय बेखायनो UGआव लागोन आरो जायफोरा UG पास जाबाय PGआव लागोन आरो जायफोरा नोंथांमोना HSLC पास जाबाय नोंथांमोना HSआव लागोन बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दा बेयाव नोंथांमोना आपडेट एबा एडिट खालामना लानो हासिगोन जेरै नेम क्लास बेंक डिटेल्स थ' नोंथांमोना बेखौ चेन्ज खालामना लानो हासिगोन जाय नोंथांमोना सिगाङाव मिस्टेक होफ्लांदोंमोन एबा नोंथांमोना एकाउन्ट गैयामोन थ' पेरेन्ट्सनिबो होदों जानांगौ जुदि होदोंमोनब्ला नोंथांमोना बेखौबो चेन्ज खालामनानै लानो हानायनि टाइम फैबाय दा बेखायनो भिडिअआ जोबोर इम्परटेन्ट आरो सिरियास स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालामना हो जाहाथे बयबो रोंनानै गाव गावनो आपडेटखौ खालामना लानो हायो दा लोगोफोर गोबाव खालामला नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला बेबायदि आपडेटखौ मोनबाय थागोन आरो हानायसेबां नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय दा जों बेखौ मावनोब्ला जों थांनांगोन डाइरेक्टरेट अफ हायार इडुकेसननि अफिसियेल वेबसाइटआव इउनिक आइडि खालामग्रायाव दा बेखायनो जों थांसै फैदो गोबाव खालामला अफिसियेल वेबसाइटआव स' फाइनालि आं फैबाय दायो अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकखौ मोनगोन दा बेनो जाबाय दा बुंदों जायफ्रा इउनिक आइडि दंखायो नोंथांमोना गोदानै खालामनाङा बेखौनो आपडेट खालामनांगोन आरो बेजोंनो नोंथांमोना इउज खालामबाय थानांगोन दा बे लाइफ टाइम थ' बेखायनो नोंथांमोना सिनसियारलि फिलआप खालामनांगौ मोजाङै मोजां फिलआप खालामदो आरो नोंथांमोना एक्न'लेजमेन्टखौ डाउनलड खालामना लानांगौ दा बेखायनो जायफोर नोंथांमोना दासिमबो जुदि नोंथांमोना इउनिक आइडि खालामना लायाखैबा जेनेरेट थ' भिडिअ दंखायो नोंथांमोना डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय दानिया जोङो नायनोसै बेयाव सासेल' मोनो इउनिक आइडिया मोनसे आइडिजों माने मोनसेल' मोनो आरो सासेया मोनसेल' इउनिक आइडि मोनो जेरै मबाइल नाम्बार एबा इमेल आइडिजों मोनसेल' इउनिक आइडि खालामना लानो हायो थ' बेखायनो नोंथांमोना खालामजेननायाव जेनेरेट खालामनायाव मोजाङै मोजां प्रपारलि नोंथांमोना फिलआप खालामनानै साबमिट खालामबानो जाबाय थ' इडिट हानो नागिरा दा चान्स होलायबाय आपडेट खालामनो मानोना दायो सेसना सोलायलायबाय नालाय दा गोदान एडमिसन जासिगोन थ' बेखायनो नोंथांमोना आपडेट खालामनो टाइम मोनबाय दानिया बोरै आपडेट खालामगोन दा नोंथांमोना जायफोर गोदान थ' नोंथांमोना गोदानब्ला गो फर रेजिस्ट्रेसनाव थुना हो गोदानै जागोन बेनिफ्राय दानिया गोदानब्ला नोंथांमोना बेयाव थुदो बेनिफ्राय दानिया जायफोरा दंखायो थ' नोंथांमोना स्टुडेन्टस लगइन मोनदों गेजेराव मडिफिकेशन अफ साबमिटेड डाटा बेयाव थुना होनांगोन आरो जायफोरा कलेज बा इउनिभारसिटियाव एडमिसन लागोन थ' नोंथांमोना डाटा आपल'ड खालामनोबा बेयाव थुना होबानो जाबाय लगइन खालामनानै अब्लानो जागोन आरो दानिया जोङो स्टुडेन्टस लगइन मडिफिकेशनाव थुनानैसो गेजेराव दा बेयाव आं थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया जोङो लगइन खालामनांगोन इउनिक आइडिखौ लाना फैनांगोन नोंनिखौ बेनिफ्राय डेट अफ बार्थ दा नोङो इउनिक आइडिखौ होदो सिगांनिखौ नों जेखौ इउज खालामदोंमोन कलेज लेभेलाव बा इउनिभारसिटियाव बेखौ लाना फैदो बेनिफ्राय दानिया डेट अफ बार्थ नोंनि फुल डेट अफ बार्थखौ होदो फार्स्टआव डे मान्थ इयारखौ होजोबनांगोन बेनिफ्राय साइन इन खालामनांगोन अब्लानो जोङो मडिफिकेसन खालामनो आपडेटखौ जों खालामना लानो हागोन दा आं बेयाव लगइन खालामग्रोनोसै बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै फल' खालामदो आरो नोंथांमोना मोजाङै फिलआप खालामबानो जाबाय जोङो साइन इनआव थुनोसै दा बेयाव थुनाय लोगो लोगो प्रफाइला नोंना श' जासिगोन आरो दा नोंथांमोना बेयाव नुगोन दा फाइनालि बेयाव लडिं जागासिनो दङ दा जाबाय दा बेयाव वेलकाम थ' बेबायदि लिरबाय आरो स्टुडेन्टस नेमखौ लिरबाय दा इउनिक आइडि श' जाबाय दा नोंथांमोना बेखौ प्रिन्ट आउट खालामबा एक्न'लेजमेन्टआव थुना होदो एक्न'लेजमेन्ट मोनखादों बेयाव नोंथांमोना बेखौ थुयोब्ला PDF फाइल डाउनलड जागोन दा बुंदों लोगोफोर नोंथांमोनखौ नै बेयाव गोजा खालार नोंथांमोना नुनो मोनदों दा बेयाव बुंदों स्टुडेन्टस आर रिक्वेस्ट टु प्रपारलि भेरिफाइ देयार बेंक एकाउन्ट थ' बेबायदि होदों मोजाङै मोजां बेंक एकाउन्टखौ थ' नोंथांमोनखौ माने फिलआप खालामना होदों आरो भेरिफाइ खालामना होदों दा बेखायनो जों एडिट खालामनोबा दानिया जों नै बेयाव माखासे अपसन मोनदों दा जोङो आपडेट मोनदों दा जों बे आपडेटआव थुनांगोन दा जुदि नोंहा पार्सनेल इनफरमेसन जुदि नोंनि नेमफ्रा गासैबो मिस्टेक जादोंमोनब्ला सिगाङाव माबाफोर थ' नोंथांमोना आपडेट खालामनो हागोन दा बेखायनो जोङो आपडेटआव थुदो दा बे आपडेटआव थुबाय आङो दा आपडेटआव थुनाय लोगो लोगो बेयाव जोङो नेमखौ चेन्ज खालामनो हागोन दा नै लोगोफोर बेयाव सासे स्टुडेन्टसनि नेमा गासिबो अके आरो हमना ला जुदि मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोना पेन्सिलाव थुबानो जाबाय दा नोंथांमोना नैबे पेन्सिलाव थुना हो बे पेन्सिलाव थुनाय लोगो लोगो इडिट खालामना लानो हायो दा बेयाव थुदो दा नोंथांमोना बेयाव थुनानै जायखिजाया नोंथांमोना बेयाव थुना लानो हागोन दा बेनिफ्राय नोंथांमोना नै बेयाव TGL येस नट नोंथांमोना बेखौ न' होबानो जाबाय आरो थ' बे माने अनलि फर OBC केटेगरि आरो दा बेखौ बेयाव होदों थ' नोंथांमोना OBC नङा नालाय ST बा न' होदो दा बे जाबायना दानिया जोङो सेभआव थुना होदो अब्लानो बियो आपडेट जासिगोन दा आं बेयाव थुबाय
दा बियो आपडेट जासिगोन दा बे आपडेट जाबाय बेनिफ्राय दानिया बेंक एकाउन्ट डिटेल्स जोङो बेयाव थुनोसै जुदि नोंथाङा बै समाव जुदि सासे स्टुडेन्टसा पेरेन्ट्सनिखौ होदोंमोनब्ला दायो गावनिखौ होना लानांसिगौ बेखायनो जोङो आपडेटआव थुबावदो बेंक एकाउन्टआव जोङो बेयाव थुबाय दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेंक एकाउन्ट डिटेल्सआ श' जाबाय नै दा बेयाव श' जाबाय आरो दा जुदि नोङो सोरनिखौबा होदोंब्ला नोंथांमोना बेयाव होनो हासिगोन दा नै बेयाव दङ दा नोंथांमोना बेयाव मा खालामनांगौ बेयाव नै बेंक नेम दङ दानिया ब्रान्च नेम दा बे गैया ब्रान्च नेमा गैयामोन बेखौ जों एडिट खालामनांसिगोन बेनिफ्राय सिटि गैया बेनिफ्राय बेंक ब्रान्च एड्रेस गैया बेखौ जों फिलआप खालामनांगोन जों आपडेट खालामनो हायो गोसोब्ला जों आपडेट खालामनो हायो आरो बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट नोंथांमोना बेयाव आपडेट खालामनो हायो दा जोङो डिस्ट्रिक्टआव थुबाय दा जों डिस्ट्रिक्टआव थुनोसै बेयाव थ' डिस्ट्रिक्टखौ जों लिरबाय उदालगुरि थ' जों बेखौ लिरबाय नोंबो लिरदो नोंनिखौ बेनिफ्राय आसामखौ होदो थ' बे आसामखौ होबाय ना बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव जोङो बे उदालगुरि होनो हाबाय आरो थ' जोङो उदालगुरि होनो हाबाय दा जों बेंक नेमखौ लिरबाय SBI थ' बेबायदि लिरबाय दानिया ब्रान्च नेम उदालगुरि ब्रान्च होबाय हमना ला नों जायखिजाया नोंनि ब्रान्चखौ होदो बेनिफ्राय बे जाबायना दानिया जों सेभआव थुना होदो बे आपडेट जासिगोन दा जों सेभआव थुबाय दा बे लडिं जागासिनो दङ दा फाइनालि बेयो आपडेट जाबाय लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा बेयाव आपडेट जाबाय दानिया मेन इम्पर्टेन्टआ जाबाय क्वालिफाइं एग्जामिनेसन एन्ड एडमिसन दा नोङो हमना ला HS फरायदोंमोन दाखालिबावो HS पास जाबाय नङा होमबा दानिया UGआव लानोसैबा मा खालामनांगौ जोङो UGआव होनांगोन ना थ' बेखायनो नोंथांमोना मोजाङै मोजां फिलआप खालामबानो जाबाय आरो जुदि नोङो UGखौ पास जाबायब्ला नोङो मा खालामनांगोन नोङो PGआव लागोनब्ला PGखौ होनांसिगोन ना दा बेखायनो जोङो आपडेट खालामसै दा जोङो आपडेटआव थुबाय दा आपडेटआव थुनाय लोगो लोगो नायदो दा हमना ला नोङो सासे स्टुडेन्ट HS पास जाबाय थ' बेखायनो UGआव लासिगोन ना दा बेखायनो जोङो मा खालामनांगोन सेकिं एडमिसन नोंथांमोना सेकिं एडमिसनाव नोंथांमोना होनांगोन आरो दा हमना ला नोङो HS पास जाबायना दाखालिबावै आरो जायफ्रा UG पास जाबाय नोंथांमोना नैबाव फैगौमोन आरो PG फैगौमोन सेकिंआव आरो दा HS पास जाबाय नालाय बेखायनो बेयाव UG फैबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आरो लास्ट क्वालिफाइं एग्जामिनेसन दाखालिबाव HS पास जाबाय नालाय बेखायनो बेयाव HS फैबाय जुदि डिग्री पास जाबायबा UG फैगौमोन आरो जाय नोंथांमोना गोदानै थ' नोंथांमोनाथ' मिन्थिखासिगोन गोदान खालामखानांगौ HSLC पास जानायफोरा बे बिथांमोननि नङा दा बेखाय दानिया जोङो चेन्ज खालामबा नोंथांमोना खालामनो हासिगोन दा नोङो बबेयाव एडमिसन लागोन दा जोङो हमना ला नैबेयाव दङ अपसन बेयाव थुबाय दा जोङो HS पास जाबाय नालाय UG लासिगोन आरो जा UG नोंथांमोना पास जाबायब्ला नोंथांमोना PGआव लागोनबा PGआव नैबेबायदि होनांगौ आरो बिदि होबाय दानिया मा इयाराव लागोन बा सेमिस्टाराव लागोन नोंथांमोना डाटा लिस्टखौ नैबाव थुना होदो नै दा फार्स्ट सेमिस्टार थार्ड सेम बिदि दङ दा हमना ला नैबे सासे मानसि स्टुडेन्टसा UGआव लागोन नालाय बेखायनो आङो UGखौ होबाय सेकिं फर UGआव होबाय बेनिफ्राय फार्स्ट सेमिस्टाराव लागोन दा बेखायनो फार्स्ट सेमाव होबाय आरो दानिया लोगोफोर नोंथांमोना रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होदो HSनिखौ होदो जितु नों HS पास जाबाय नालाय HS लेभेलाव मोननायखौ होदो बेनिफ्राय दानिया सेभआव थुना होदो अब्लानो बियो सेभ जासिगोन दा नोंथांमोना बे सेभआव थुदो सेभआव थुनाय लोगो लोगो आपडेट जासिगोन आरो दा बियो आपडेट जासिगोन आं बेयाव थुना होनोसै स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो खालामदो बेबायदि सेम टु सेम होनानै आपडेट खालामदो बेनिफ्राय दानिया मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो